আমি না এটা যাইছো বৰ্তমান ক'ত পাওঁগে বাছখন বা ক'ত লৈ যায় এনেকৈ উঠছো আৰু ক'ত লৈ যায় Hai logoफोर खुलुमबाय मिस्टार कबिन ब्लग इउटुब चेनेल बयबो बरायबाय दिनै जोङो थांगासिनो दङ मोनसे जायगायाव जाबाय खामार जानो गोनां गुवाहाटियाव नायबाय थाबानो जाबाय जों दसे भिडिअखौ खामारसिनो गोनां जोबोद खुसिल' लोगोजों जेरै बेखायनो हिखो आरनायखौ गोसोखाव लानाय जादों दे आखिनाय जेरै लासानाङा কম পাইছে না মানে কি হয়তো ও গুৱাহাটী কি কাৰণে যাবা नै जों दायो गुवाहाटियाव थांनो रेडि जागासिनो आसाम प्रफेसनेल एकाडेमिनिफ्राय टंलानिफ्राय गुवाहाटियाव दे फालके जाबाय नाय आंनिया जनो जागा मोनजा गसं गसं भिडिअ खालामो ओइ आंनो जनो जागा होगोन ना सोरबा लास्टआवसो मोनफैलायबाय जनो सोरबा जनो जागा होगोन आंनो ओ माय रावबो जनो जागा होआखै आंनो नाय रावबो जनो जागा होदिया नै इसोरथ' जंखायबाय गारि स्टार्ट जाबाय जों थांनोसै रावना नायलां मोजां भिडिअखौ जोबजासिम इन्जय आरो एन्टारटेनमेन्ट जानो गोनां दिनै भिडिअआ जों दा थांगासिनो नाथाय गारियाव बिराद टेक्सा जाबाय थादों बिराद खस्थ' नांदों दिनै लास्टआवसो जनांबाय केमेरा खालामै खस्थ' नंबाय केमेरा खालामनांगोन नङा फार्स्टआवनो जनोनो मोनदिया बारा नांदों थांनो होननानै अ माय गड आरो गोसोमोन बोरै नांदों আমি না এতিয়া যাইছো বৰ্তমান ক'ত পাওঁগে বাছখন বা ক'ত লৈ যায় এনেকৈ উঠছো আৰু ক'ত লৈ যায় ঠাণ্ডা মানে ঠাণ্ডা গৰমো লাগছি অলপ অলপ গৰম বেয়া লাগছে ৰাস্তাত বহি কেনে ৰাস্তাত বহিলে লাগছে লাষ্টতে বহে একদম কলেজত হ'লেও লাষ্টত বহে ছোৱালী আগত ল'ৰা পিছত Oh my god serba diunangmayno baso kakakaibrah lagi dapat teman saya satu aja akhirnya ya kamu naik sih Pas toka. Udah. kumla ya piting lagi ada di tinggal di wow woohoo untuk di channel baby di haha oh my god oh no girzai gari army kami ba maybe sampai belum betul नैबे जाबाय नैथिनिफ्राय लामानिफ्राय बैथि थांनाय लामा नैफोर जाबाय जाहाज नैफोर जाबाय जाहाज दायो जों ओंखारनोसै बासनिफ्राय oh no बेचारा दिया क्यों oh no Ini jin saya
बिदिजों जायो फाग्ला बिदिजों जायो ससे सानैसो ओंखारबाय ओंखारनोसै जोङो दायो जों दायो ओंखारबाय लोगोफोराबो ओंखारजोब्बाय masih gak kena dengan oh my sisi kamera be जों दायो सिरि गाखोगासिनो दङ लोगोफोरा आगोल थांगासिनो वाव oh no जोङो मोनसे प्रग्रामनि थाखाय माने स्किल इन्डियानि थाखाय गुवाहाटी उलुबारि जायगायाव फैदो दायो जोङो थांनो बास नेगासिनो बास माने जों पार्किं जोंनि बास दंखायो पार्किंआव दोनहैदोंमोन नेबाय थादो दसेनो खारसिगोन बिराद लामायाव बिराद गारि खारबाय थायोनो लामाफोराव बेसेबां गारि खारो मोनसे गारि गाखोना माने ट्राफिक जालांखायो बिदिजोंबो बेसेबां गोजोननाय जों दायो गारियाव गाखोबायनो माने ट्राफिकनि थाखाय गाखोनायखिनिखौ थिखांनो हाया माने थप गाखोनांगौ जायोना बासाव खालामनो जा बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै जेरै भिडिअखौ